खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। इयुं बर' स्कलार एस'सिएशनआ गोख्रों रावजों सोंखारिदों 2021 आरो 2025 मायथाइनि गेजेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव PhD डिग्री होनायनि सायाव बानसावनाय बाथ्राफोरखौ ससियेल मिडियाफोराव गोसारलानायखौ सोंखारिदों। एस'सिएशनआ बुंदों दि बे अजदफोरा जेबो ओंथि गैया आरो जेबो गोख्रों फोरमान आरो फोरमायनाय गैयालासे बे जाथायखौ PhD स्केम महरै खालामनो नाजानाय नंखाय दाबिफोरनि सायाव गोथौयै दुखु फोरमायदों। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला पाकिस्तानआव गंसे रेलगारियाव बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव 14 सुबुंनि जिउ खहा आरो 50 सुबुंफोर जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। चाइनानि मोनसे खैला खनिआव गिख्रंथाव बेरफ्रुनायनि जाहोनाव 90 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे बेरफ्रुनाय समाव गासै 247 मावथिफोरा हा सिङाव दंमोन। खौरां एजेन्सिआ फोरमायनाय बादिब्ला गासै 345 इमारजेन्सि मावथिफोरखौ जाथाय थिलियाव दैथायहरनाय जादोंमोन होनना फोरमायदों। हादरसायाव सिलिन्डारनि आंखालनि समाव सिलिन्डार खावनो फैनानै 2 सिखावआ पुलिसजों खाजायो। मिथिनाय बादिब्ला बिसोरो सिलिन्डारखौ आमनिनि गंसे हटेलनिफ्राय खावनो नाजादोंमोन। राइजोफोरा खानानै सामगुरि पुलिसनो गथायो। आसाम पुलिसनि नाजानायाव आरोबाव हमनो हायो 2 साइबार दुथां। बरपेटा पुलिसआ साहिल आहमेद आरो आसिफ इकबाल हुसैनखौ खायो। सानैनिफ्रायबो गं 11 डेबिट कार्ड, भटार कार्ड आरो गं 4 मबाइल हमनो हादों। मिथिनाय बादिब्ला बिसोरो बरपेटानि सासे आइजोनिफ्राय 40,000 रां लुथिदों। HSLC आरो HS फोराव उथ्रिसार जानो हानाय टपारफोरखौ क'क्राझाराव मान बावनाय जादों। क'क्राझार जिल्लानि 10 टप मोनगिरि एबा टपारफोरखौ HSLC आरो HS आनजादाव जथायै 2026 मायथाइयाव MIL आयदायाव बांसिनै नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौबो मान बावदों। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामनि 2 नं बेस्राव गामिनि सावगारिआव नुनाय सोलोंसा बसुमतारीनि अनजालि बिसि बिनिता बसुमतारीआ थांनाय 18 मे खालारनिफ्राय गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै बबेयावबा खारना दंहैयो। आंगो फिसायनि फोरमायनाय बादिब्ला नखराव जेबो नांलायनाय गैयामोन, थेवबो मानि जाहोनाव खारलांखो जेबो गुमुर मोनथियासै। बेनिखायनो गिदिंना न'फारसे फैफिननोबा गथ'नि खाथिराव गनायना लाफिनगोन होनना फोरमायदों आंगो फिसायआ। बेजों लोगोसे सोरबाफोर बबेयावबा नुसन बायोबा खौरां हरनो खावलायदों बिथाङा। माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनियाव आसामनि गिबिसिन आइजोनि सौहैनाय, लखिमपुरनि रुपामनि गौर आरो गुवाहाटीनि भनिता तिमुंपिया माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनियाव सौहैनानै जारिमिन सोरजिनो हायो। बिथांजो सानिया तामुलपुर जिल्लानि बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथिनि दैमायाव मोनसे गोजाम बमा मोननो हादों। दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव बे बमाखौ मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला बेरफुङै मर्टार सिल बम होननानै सिनायदों। बगाजुलि ओनसोलाव सिगाङावबो बेबादि थरसे बमाया बेरफ्रुदोंमोन आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। गिथावना बे बमाखौ SSB आरो आर्मिफोरनि मोनसे हानजाया बोखांनानै लांबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।